खुलुमबाय दैलि खौरां निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लाबाय। बे समाव दंफैयो आङो लांदांफारा गामियाव। बिथांमोना दिनै 9 नं बनरगाव समस्तिनि बिजेपिनि केन्डिडेट जानो गोनां राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजाफ्रा लांदांफारा गामिनि रायजो राजाफ्रा जयेन जाफैदों। दा बिथांमोनहा मानि थाखाय बिजेपि दोलोआव मोजां मोननानै जयेन जाफैदों आं बिथांमोनाव माखासे सोंनानै लागोन। दिनै नों मानि थाखाय बिजेपि दोलोआव जयेन जाफैनो गोनां जाखो? बेखौल' नों मानि थाखाय बिजेपि दोलोआव जयेन जानायानो जाहैबाय माने गोदोनिफ्रायनो थायै थायै जेबो जायैनि थाखाय दा जों गोदान पार्टि ओंखारनाय हिसाबै गोदानखौ मोजां मोननानै बाहाय जयेन जानाय जाहैबाय आरो। ओरैनो नों दा बबे पार्टिनिफ्राय जयेन जाफैनो गोनां जाखो? पार्टियाथ' गोदो जों बे आवगायनिफ्राय बे बिपिएफआवनो दङमोन। बिपिएफनिफ्राय फैनानै दा बाहाय जयेन जानाय जाबाय आरो। नंगौ बिथांनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय बिथाङा थारैनो नंगौ बिपिएफ पार्टिनिफ्राय फैदों। नों बबे पार्टिनिफ्राय फैनाय जादों दा? आं इउपिपिएलनिफ्राय फैनाय जादों। इउपिपिएलनिफ्राय मानि थाखाय सरकार थासेयावबो सरकारखौ गारनानै फैनो गोनां जादों? सरकार माने आगोलनिफ्रायनो बेयाव खामोनबो आरो दाबो बेयावनो माबानाय बिदिनो सिगाङाव बिदिनो ओंखारखादोंमोन। ओमफ्राय बिदिनो इउपिपिएलाव खावसे ओंखारलायनाय जाबाय आरो बे गावनाय बायदि जाहैबायना। आगोलावथ' ज'आनो खामोन ना। ओमफ्राय दा बिदिनो राजिब सारखौबो बिदि एसे मोजां मोनखायो जाहैबाय आगोलनिफ्रायनो। ओंखायनो दा एसे फैनाय जाहैबाय आरो बेयावनो। ओरैनो इउपिपिएल पार्टिनिफ्राय अरुनदयखौ मोननाय जादोंना जायाखैमोन? मोननायालाय सोरबा सोरबा मोननाय जाहैबाय। लाजिनो नाङा नेनो हायो जों हाबामोनब्ला दस्रा सोरबा राबाय हागौमोन, सोरबा लामा हागौमोन, सोरबा मा होनो बिदिखौ